guys, so guys, ang dini hai, kanai hiti pida na, kanai straight pida nei, ada yang nak kelai kasih nombor ni ya, serut tenlai naik kanai ke, bitang nau fui, offer hedeng, 1000 selo matro, 1000 selo bekas nang arana, belegau tu 1500 2000 lagi, dengan dada, nunggu na. Acha. Munra nunggu sih. Nunggu sih bungde. Oh. Produkku lananggu. Oh. Nunggu pura all mama produkku nunjukkan mama. Kasih kemungun. Already सबकुछ दंजोबो नामा बोगासिनो दं नै दायो जोंना दा बरियाबो ना होदे सिख्लाफोरा एकदम पसन्द जानायनि खेनसेनो पसन्द जाखागोन ना सिख्लाफोरा एकदम फटायखागोन न 100% दे होमबा नायलांबाय थादो गाइस मोननि भिडिअखौ मजा से तू हां बेले चलाइसे होमबा दे जादों Nomor 500 ke sino 500 taka 500 ke bisi koribo na dai akai kau so untuk kenal guys tay boखांबाय बोखांनानै गाय मुलि फुनफिनबाय आरो ना गाइस मुलि फुनबाय बोरै नुदों गाइस नायदो दा सुना खोन्थानोसै नोंसिनो बोरै नुयो बोरै नुवा नायदो आरो ना गाइस नोंसिनो देखायनोसै आरो दाहा मबाइल सेगासिनो फोनो लुबैदों Isi karena guys man, langsung isi result ko isi karena guys man, deh ada ya mama bunga bah, deh offer dengan harga kayak biperni bagai bunga, Durga Puja ni, acha, jangan Oh, अच्छा बेगामिनि नामखौ खोन्थाना होदो टेक्रा लागा गाइसमोन कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंनाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय जाय फैनो गोसो बोफैजानो हागोन नामा अफारावनो बोनो हागोन आरो ना बेलेगावथ' दाम लायो आदाया बांद्राय दाम लाया आरो ना 1000 सोल' लायो आरो ओरैहाय बेलेगावथ' लायो आरो 15-2000 इदि लायो आरो ना बेलेगावथ' फाइनाली गाइस जाबाय आरो ना दायो सुनानै ड्राइ खालामगासिनो दं बोरै नुदों गाइस गाजा नुयो हरनि 9:30 10ता जालायसिगोन गाइसमोन बोरै नुदों गाइसमोन नायदो दा नोंसोरनि खोन्थानोसै आरो ना लास्टआव रानबा ड्राइ खालामगासिनो दं फोरानगासिनो दं आदा एसे माबा बुंना होदोरा एसे अफार होनायनि माबा माबि बुंना होदो दुर्गा फुजानि याहाय फाइनालि गाइस जाबाय आरो ना नै रानजोब्बाय बोरै नुदो नायदो कमप्लिट जाबाय नामा बढिया बोरै नांगौ गाइस मोननै नायदो मोजां नांखागोन Jaga Korean bayi nih, wer nanya ke? Sampai? Korean gidas. Korean gidas ini.
So guys, आंबो खानाय सिननो सोलोंदों आंजों सोलोंजानोबा फै आंबो बिराद मोजां सिननो सोलोंगासिनो ओरै फिदिं एकदम नामा गाजा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनांगौ बेनि इउटिउब चेनेलखौ नोंथाङा एसे जौगानो हादों इसोरनि एसे बोर मोननायाव बर' हारिखौ अनाबा जोंबो सापर्ट होयो गोबां सापर्ट होयो दायो जोंफोरा एसे फाल्तु जानायनि थाखाय जों खानाय सिननो सोलोंनांबाय नाथाय नोंसोर बिदि फरायनायखौ गारनाङा मोजां फराय खानाय सिननो होननानै स्कुलखौ गारनाङा आं खिन्थु गाराखै होनलायदो गाराखै इयो आइटिआइ लागासिनो गारि लानाय कमप्लिट जाबाय आरो आंना आइटिआइ कमप्लिट जाबाय गाइसमोन दाखालिसो कमप्लिट जाबाय स्कुल गारना बोरै हारा ओंखारलांना ओरैनो ओंखारलांना हागौ आइटिआइ कमप्लिट जाबाय आंना दायो सार्टिफिकेट मोनसिगोन माल साल लोंनाङा बेफोर गाज्रि बेसाद नंगौ दा आं दायो बडि खालामगासिनो नै बिथाङा ताइगान्डु मास्टार सिक्स पेक नायगोन नामा बिथाङा ताइगान्डु बिथाङा ताइगान्डु सोलोङो आरोना ताइगान्डु बागै माबा बुंफैदोरा मादि सोलोंदों सारा नुबाय नामा नोंथाङा बे जोंनि चेनेलाव फैना खानाय सिनजानो लुबैदोंबा फैनानै सिनजा फैनो हागोन गामिनि नामा बट काटिं सिननो रोङो हर्स मडेल भि काट बयखौबो रोंजोबो माने मोनसेबो रोङै गैया आरोना ओमफ्राय हिट सिट खानाय होनाय कालार धेर प्रडाक्ट दं नोंथाङा देखायनो हागोन नैबेखौ सानदों चक्लेट बयाम नङा इयो कालार बयामसो आरोना कालार बयामसो धेर बुस्थु दं खिन्थु मोजां प्रडाक्ट दं नै फिस खालामग्राबो दं गोदान बुस्थु प्रडाक्ट लाबोनो धेर प्रडाक्ट लाबोनो रोङो जों ओमफ्राय बे गामिखौ खोन्थादो गामिया थिक्रालागा थिक्रालागा माबा सेम्पाको सेन्टाराव दे होमबा गाइसमोन जोब्बाय भिडिअ दे होमबा गाइसमोन भिडिअआ बेनोसै एन्ड जाबाय आरोना गाइसमोन भिडिअआ जोब्बाय दायो नुबाय रिजाल्टखौ नोंसोरो बोरै नांखो नायदो आंथ' गाजासो नुबाय आरोना एकदम करियान बोरै नुखो गाइसमोन कमेन्टआव बुंहरदो मोजां नुदोंबा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गावसिना होदो आरोना गाइसमोन यो हानिसिं गाइसमोन दे होमबा बाय बाय love you to all guys next video coming soon